हमको कभी नहीं रुकते हैं, टाइम हमेशा अपने टाइम में चलते हैं। जो हम लोग का एज है वो हमेशा घटते जा रहा है, और जो हम लोग का मृत्यु है वो हम लोग का नजदीक आ रहा है। हम लोग कब मरेंगे कोई पता नहीं है, कल भी 5 मिनट बाद भी हम लोग मर सकते हैं। इसलिए बिनि थाखाय जोंनि जिबनखौ जेब्ला जों गोसोखाङो, बे जोंनि जिबननि लाइमोननि जोहोलाव जिबननि थाखाय नों बे गासै गाज्रिफोरनिफ्राय गोजानाव जानानै नोंनि आंनि गोसोआव इसोरखौ गोसोखांदो आरो बे इसोरखौ प्रिभिलेज होदो। माने राजा दाभिदखौ गोसोखांदो। जोंनि बाइबेलाव एग्जाम्पल दङ, बेसेबां बोलोगोरामोन बे गलियाथखौ बुथारनो हादों, बे सिंहजों नांलायनानै देरहादों। बोलोगोराखा सासे राजा, नाथाय मा होदों, सासे हिनजावनि सिगाङाव गाव गंनांदों। बिसोरमोन बे होनदों बेथसेबा, उरियासनि हिनजावनि सिगाङाव गाव गावखौनो धंस खालामनो लादों। बे मालाबाबो मोजां जानो हायाखै। बे सासे राजामोन, बे सासे बोलोगोरा मानसिमोन, दावहा नांनो हाखायो। राजा सासे बे उरियानि हिनजावजों बेथसेबाजों नष्ट जादों। बे नष्ट जादों। जोंनि लाइमोन बैसोनि अभिलाषा बेबो मोनसे दङ, सेक्स। जों जुदि बेफोरनिफ्राय जों गोजान जानो हायोबा जोंनि जिबनाव साक्सेसआ अट'मेटिक फैगोन। जोंनि आई कैन डू ऑल थिंग्स थ्रू क्राइस्ट होननानै जों बुंनो हागोन। बे मा होनदों, सिमसनखौ गोसोखांदों। बेबो सासे बोलोगोरा मानसि। राजा बे सिमसना सासे बोलोगोरा मानसि, गाव हारसिङै 1000 फिलिस्टाइनखौ बे बुथारनो हाखायो। ओरैबादि बोलोगोराखा सिमसन। नाथाय अब्लाबो सासे हिनजावनि सिगाङाव बे गंनांदों। बे मा होनदों, जेब्ला जों देलहा, जोंनि हिनजावनि नामा देलहा, बिनि सिगाङाव बे गंनांदों। जुदासनि नायगिरनायनिफोर 16-17 पदखौ जेब्ला जों फरायो, बेयावनो मोनो। नेक्स्ट 2 सामुएल 11-4 पदाव जेब्ला जों फरायो, दाभिदनि बिषय जों मिथिनो मोनो। बे जिबनखौ जेब्ला जों गोसोखाङो, युसुफखौ गोसोखांदो। जेब्ला बे राजानि सिगाङाव ओरैबादि सासे गनायजाथाव मोजां मानसि जादोंमोन, नाथाय बे युसुफआ मा जादों, बेबादि गाज्रि खामानिनिफ्राय खारनो हादों। राजानि हिनजावआ जेब्ला गावनि खाथियाव गासैखौबो गथायजोबदों, अब्ला बेनिफ्राय खारनो हादों, गाव गोजान जानो हादों। 1 तिमथि 4:12 पदाव लिरदों, Do not let anything look down on example for the believers in your speech, your conduct, your love, your faith and purity. 1 तिमथि 4:12 पदाव लिरदों, नोङो सेंग्रा जानायखाय रावबो नोंखौ जुजाय बादि दासानथों। नोङो आंनि सेंग्रा जानायखाय रावबो नोंखौ जुजाय बादि दासानथों। आंथाय बाथ्रायाव, मावनाय दांनायाव, अननायाव, फोथायनायाव गोजौ जानाय आंनाय बादि जादों। जोंनि जिबनखौ जेब्ला जों गोसोखाङो, जोंनि एक्टिभिटिस, जोंनि सन्थ्रआव एसामिसाव जों फरायनो जेब्ला তোমাৰ অলপ বয়সক হে জ্ঞান কৰিবলৈ কাকো নিদিবা, কিন্তু তুমি বাক্যত, আচাৰত, ব্যৱহাৰত, প্ৰেমত, বিশ্বাসত আৰু শুদ্ধতাত বিশ্বাস কৰা লোকসকলৰ আৰ্হি হোৱা। যদি जोंनि जिबनखौ गोसोखाङो, जों दिनै बबेयाव दङ, गावनि जिबनखौ गोसोखाङो। आं सासे लाइमोन जानानै आं बबे जायगायाव आं गसंनानै दङ, गावनि जिबनखौ जेब्ला जों गोसोखाङो अब्ला जों बेखौ मिथिनो हायो। बेनि थाखाय 4थि पइन्टआव जों जेब्ला गोसोखाङो, have fellowship with a special friend, आत्मिक दोस्त के साथ संगति करें। जों गासैखौबो नागारनो हाबाय, गासैखौबो जों खालामनो हाबाय, नाथाय बेयाव मा होनदों, 4थि पइन्टखौ जेब्ला जों गोसोखाङो, have fellowship with a special friend, आत्मिक दोस्त के साथ संगति करें। जों बयबो जोंनि आत्मिक दोस्त के साथ संगति करें, मोजां मानसिनि जों लोगो जानांगौ। आं माबादि लोगोजों लोगो जादों, आं बबे जायगायाव आं गसंनानै दङ, गावखौनो जेब्ला जों कम्पेयार खालामो अब्ला जों मिथिनो हायो
आंनि लोगोनिफ्राय माबा आंनि असुबिदाफोर फैदों नामा जे लोगोजों आं थाबायगासिनो दङ बे लोगोआ आंखौ माबा गाज्रिफोरखौ बाहायगासिनो दङ नामा अनुभव खालाम गावखौनो अनुभव खालाम बेनि थाखाय आं बुङो हैव फेलोशिप विथ स्पिरिचुअल फ्रेंड्स जोंनि जिबनाव आत्मिक दोस्त के साथ संगति करे जोंनि जिबनाव जाय ईश्वरखौ गियो ईश्वरखौ फोथायो बेबादि मानसिफोरजों लोगो जादे नोंनि आंनि जिबना सक्सेस जागोन नोंनि आंनि जिबनाव हेफाजाब फैगोन 1 कर'नि 15:33 फोरा बुंदों डु नट बी मिसलीड बेड कम्पानी करप्ट द गुड कैरेक्टर जोंनि नैथि टीमनि टपिकआ बे मा होनदों डु नट बी मिसलीड बेड कम्पानी करप्ट द गुड कैरेक्टर नों जुदि गाज्रि लोगोजों संग जादोंब्ला अब्ला नोंनि मोजां चरित्रखौ मोजां आखलखौ बे नष्ट खालामनो होगोन नांलायोब्ला गोरों मानसिजों गियानि मानसिजों नों नांलायदो नो डाउट नों देरहानो हायाबो जानो हागौ नाथाय बेनिफ्राय मोजां पइन्टफोर नोंनि जिबनाव सोलोंनो हागोन नों तर्क खालामब्ला मोजां मानसिजों तर्क खालामदे अब्ला गियानिफोरजों तर्क खालामदे अब्ला नोंनि जिबनाव बेनो गोदान मोनसे मुभमेन्टखौ लाबोगोन बेनि थाखाय जोंनि जिबनाव ने जों बेसेबांनाखि लाइमोनफोर दङ नोंनि जिबनाव गोसोखांदो गोरोन्थिया 1 मिनिटाव जायो 1 मिनिटाव गोरोन्थि जानायखौ बेखौ सुधारनो थाखाय नोंनि गासै जिबनावबो नांनो हागौ नोंनि जिबनाव नों सानोब्ला बे जेबो नङा बे गोरोन्थिया 1 मिनिटाव जायो 1 सेकेन्डआव जायो नाथाय बे 1 सेकेन्डआ एबा 1 मिनिटाव जानाय गोरोन्थिनि थाखाय होल लाइफ नों साफार खालामनांगोन बेनि थाखाय मास बोसोर नोंनि जिबना गासै जिबना बेयाव नांगोन बेनि थाखाय नोंनि आंनि जिबनखौ जेब्ला जों इसोरनि खाथियाव गोसोखाङो नों सानदे आं माबादि लामाजों थाबायगासिनो दङ जों लामायाव थाबायनायाव जों फिसा अन्थायावसो सुखदुयो जोंनि जिबनाव मालाबाबो हाजोआव जों सुखदुआ हाजोखौ मिथिखायो बे हाजोखा नाथाय लामायाव जेब्ला जों थाबायो फिसा अन्थायावसो सुखदुयो बेनि थाखाय फिसा गोरोन्थिनिफ्राय सोलोंनानै ला नोंनि जिबनखौ इसोरनि खाथियाव गथाय आरो बे नोंनि जिबनाव हेफाजाब लाबोगोन बोसोन बिजाबनि 13:20 फोरखौ जेब्ला जों फरायो बेयाव लिरदों मा होनो गियानिफोरजों लोगो जाफादे नोंबो गियानि जाफागोन नोङो मूर्खफोरजों लोगो जाब्ला संहार जागोन बोसोन बिजाबनि 13:20 फोरखौ जेब्ला जों फरायो बोसोन बिजाब बेनि 13:20 फोर गियानिफोरजों लोगो जाफादे नोङो गियानि जाफागोन नोङो मूर्खफोरजों लोगो जाब्ला संहार जागोन अगर हम लोग का जीवन में कभी जो मूर्ख है जो कुछ भी नहीं जानता है उसके साथ हम लोग जाएंगे तो हम लोग भी ऐसे होंगे बेनि जोंनि जिबनाव डेभलप खालामगोन आरो बेनि जिबनाव हेफाजाब होगोन आरो बोसोन बिजाबनि 27:9 होनदों मोजां आरो मोदोमनायनि थावफोर जेरै गासै मोजां मोनहोयो गासैखौ मोजां मोनहोयो बेबादिनो मोजां लोगोनि परामर्शआ गोजोन होयो होनदों बोसोन बिजाब 27:9 मोजां आरो मोदोमनायनि थावफोरा जेरै गोसोखौ मोजां मोनहोयो बेबादिनो मोजां लोगोनि परामर्शआ गोजोन होयो जों जुदि मोजां मानसिफोरजों लोगो जायोब्ला बेनि परामर्शजों जों जौगाखांनो हागोन बेनि थाखाय बाथ्राया बुङो do not afraid for the growing do not afraid for the growing be afraid for the standing in one place बिसोंनिखि लाइमोनफोर दङ आइ आफा बिदा फंबाय बिनानाव जों बयबो बे कनफारेन्सआव दङ जोंनि जौगाखांनायखौ नुनानै गिलेनाङा नाथाय नों आं जुदि दिनैसिम जौगाखांनो हायाखैब्ला अब्ला आंनि थाखाय जोंनि थाखाय गिनांगौ दिना खाथिसै जोंनि थाखाय गिनांगौ दिना खाथिसै मानोना गाबोन जोंनि जिबनाव मा फैगोन जों मिथिया गाबोन जोंनि
दिनाव मा फैगोन जों मिथिया खारन आं दिनैसिम फोथायनायाव जौगाखांनो रोङाखै दिनैनिफ्राय 10 बोसोर सिगां जेरै आंनि फोथायनाया बे फोथायनाया दिनैसिम डेभेलप जायाखै ग्र' जौगाखाङाखै आंनि आत्मिकताव आं जौगाखांनो रोङाखै आं इसोरखौ खुलुमनो जौगाखांनो रोङाखै गिर्जा पार्टियाव प्रार्थनायाव हाबनायाव आं जौगाखांनो रोङाखै अब्ला आंनि दिना खाथिसै आंनि दिना गिनांगौ दिना खाथिसै बेनि थाखाय जोंनि एडभाइजार सार जीवन नार्जारी सारा बुङो आंखौ ने जनि लिबारनि मेसेजखौ जों खोनायनो You may be rich, you may be big political leaders, you may be a scientist, you may be a scientist. नोङो लेखा गोरों जानो हागौ नोङो गिदिर साइन्टिस्टबो जानो हागौ नाथाय नों मोनसे सम दङ बे समाव नों हारसिं जागोन बे समाव नों हारसिं जागोन बे समाव हारसिं जानाय नों गाबगोन बे गाबब्ला मा मोनबावनो जेब्ला नों देहा गोख्रोंमोन देहा मोजांमोन बै समाव नों इसोरजों मोजां सम्पर्कखौनो लाखियाखै दा गाबब्ला मा मोनबावनो गाबब्ला मा मोनबावनो बेनि थाखाय जननि 15:13 होनदों A greatest love a person can have for his friends it is give his life for them गावनि बिसिगिफोरनि थाखाय गावनि जिउ होनायनिख्रुइ देरसिन अननाया रावहाबो गैया जोंनि जिबनखौ जों गोसोखाङो दिनै बाइबेलाबो होनदों मोजां मानसिजों लोगो जा नोंनि जिबनाव साक्सेस फैगोन नोंनि जिबनाव हेफाजाब फैगोन बाय फार्स्ट नाम्बार होननानै मेक ए पजिटिभ चेन्ज इन योर लाइफ सब समय पॉजिटिव सेंस होने अपने जीवन में सकारात्मक बदलाव लाइए मेक ए पॉजिटिव सेंस इन योर लाइफ अपने जीवन में सकारात्मक बदलाव लाइए नोंनि आंनि जीवनाव सकारात्मक बदलावखौ नोंनि जीवनाव चिन्ताधाराफ्रा साननायफ्रा बाथ्राफ्रा जोंनि सेन्स खालामनांगौ गोनां जायो एभरि साननाय गासै थिंकिंफ्रा पजिटिभ खालामनांगौ पजिटिभ खालाम नोंनि बिमा बिफाजों न'खराव मामि बाबाजों रायलायनाया समाजाव मानसिफोरजों रायलायनाया गासैफोरखौ बेखौ सकारात्मक होनो बेनि थाखाय बुंदों हे मेक ए पजिटिव चेंज इन योर लाइफ अपने जीवन में सकारात्मक बदलाव लाइए जों दहाय आं एसे बुंदों जों सानदोंने जों बेसेबां सेक्रिफाइस बेसेबां जोंनि साननायफ्रा जों पजिटिभ खालामनो हादों जोंनि चिन्ताधाराफ्रा जोंनि जे साननाय शक्ति दङ बेखौ बेसेबां जों पजिटिभ जों सानदों ना बेहा बुंदों लाइमोनफोर नोंगौ गोजोननाया बहा दङ ने दाख्लैबो आं बुंदों नोंगौ गोजोननाया बहा दङ माब्लाबा जों गोसोखांदों नोंगौ गोजोननाया बहा दङ बिमा बिफानि गोसोनि अननायाव नोंगौ गोजोननाय दङ होनदों बिमा बिफानि नंगौ गोजोननाय बेयाव अननाय बेयाव गोजोननाय दङ नंगौ अननाय सबसे देरसिन खस्थ' बहा दङ जों मालाबा सानदों बिमा बिफानि मेगननि मोदै जों जुदि लाइमोनफोर जानानैनो जों जुदि बिमा बिफाखौ दुखु होदोंब्ला आरो बे दुखु होनाय जों बिमा बिफाया जुदि गाबदोंब्ला बेनिफ्राय देरसिन खस्थ' आरो बुहुमाव गैया जुदि जोंनि बाथ्राफोरजों जोंनि मावनायजों जुदि जों दुखु होदोंब्ला जों बिनांगौ जोंनि आफानाव जोंनि आइनाव बिनांगौ नाथाय बे नट ए डिमान्ड जोंनि बिनायफोरा मोनसे डिमान्ड जानो नाङा आंनि नांथारगौ आंनि बे बुस्थुखौ नांगौ आंनि डिमान्ड नट ए डिमान्ड जेब्ला जों डिमान्ड खालामो जों इमोसनेलि जोंनि आइ आफाखौ थ्रेटनिं खालामनाय जायो जोंनि आइ आफाखौ बिमा बिफाखौ जों थ्रेटनिं होनाय जायो नट ए डिमान्ड नों बि नाथाय इट्स नट ए डिमान्ड नोंनि जीवनाव नों आपको चाहिए आपको मांगना है लेकिन आप इसको डिमांड मत करो जेब्ला जों बेखौ डिमान्ड खालामगोन अब्ला इमोसनेलि जों बिमा बिफाखौ दुखु होनाय जायो आरो जेब्ला गाबगोन आरो बे दुखुआ जोंनि थाखाय खस्थ' जागोन मानोना जों दहायनो आं बुंखादों
जोंनि बे कनफारेन्सआव फैनो थाखाय जोंनि आइ आफाफ्रा हयथ' सोरबा सोरबा बिमा बिफाफोर दङ गोबां गावनि थाखाय खस्थ' खालामनानै फैसाखौ दोनजोबदों 1000 500 10 50 थाखा 100 थाखा जमा खालामनानै बेनो फैनाय समाव 1000 आखायाव दोनदों बे खस्थ'नि फैसा नोंनि सायाव माबा मोनसे आसा दङ मोजां थांथोंसै बे आंनि गथ'आ मोजां जानानै फैगोन बे आसाया दङ बे आसाखौ पुरा खालामनायनि दायित्वआ जोंनि सायाव बिफानि दायित्व पुरा खालामनाया जोंनि सायाव बेनि थाखाय आं बुङो मा बिमाया ना बिमाया गोसोनि अननाय जोंनि बिमाया गोसोनि अननाय बिफाया नखरावनि साया होदों बिमाया गोरबोनि अननाय बिफाया नखरावनि साया होदों ने जोंनि जेब्ला बिफाफोराव जोंनि जिबनाव बेसेबांनाखि निदान फैयो आनजाद फैयो बे बिफाया प्रत्येकखौ जोंनो होयो जोंखौ जेबो निदान गथ'फोरनाव फैहोआ मा नांगौ बे गथ'फोरनो होजोबगोन बिफाया बेनि थाखाय अख्रांनि साया होनो बिफाफोरखौ जोंनि बिदा फंबायफोर सिमांनि आसा रावबो नोंखौ सहाय खालामाब्लाबो नोंनि बे बिदा फंबायफ्रा नोंखौ मोनसे समाव गोसोखांगोन आरो जोंनि बिब' बिनानावफोरा सिमां गोसोनि मोजां मोननाय होदों जोंनि बिब' बिनानावफोरा रावबो नोंखौ मोजां मोनाब्लाबो नोंनि बिब' बिनानावफ्रा नोंखौ गोसोखांगोन बेनि थाखाय मा होनदों नोंनि जिबनाव जुदि नों गोसोखांदोंब्ला अब्ला नोंनि जिबनाव फ्राय आंनि जिबनाव फ्राय रागा जोंनाय मानसिखौ हिंसा खालामनाय अपमान खालामनाय बेफोरनिफ्राय गोजान जा मानो होनबा नोंनि आंनि जोंनिफ्राय पावारफुल मानसिफोरखौनो इसोरा सोरजिदों आरो बे हाजों गोरोबहोफिननो हादों जोंनाय मा Never forget two people in this world. नोंनि आंनि जिबनाव सानै मानसिखौ मालाबाबो बावनाङा होनदों Never forget two people in this world. The person who lost everything just to make you win. नोंनि बिफा मालाबा सानदोंने मालाबा जोङो सानदोंने बेयाव मा होनदों Never forget two people in this world. The person who lost everything just to make you win. नोंनि जिबनाव देरहानो थाखाय नोंनि जिबनाव देरहानायखौ लाबोनो थाखाय नोंनि बिफाया नोंसोरनि बिफाया आंनि बिफाया बेसेबां सेक्रिफाइस खालामदों गावखौनो नों मालाबा जों अनुभव खालामदों ने जोंनि थाखाय जानाय लोंनाय सेभ खालामनाय लोमजानाय साजानाय बेसेबां सेक्रिफाइस खालामदों जोंनि आफाया बेनि थाखाय बेयाव बुंदों the person who lost everything आंनि थाखाय गासैफोरखौ गाव लस खालामबाय just lose everything just to make you win नोंखौ देरहानो थाखाय नोंनि जिबनखौ सक्सेस खालामनो थाखाय गासैफोरखौ बे लस खालामनो लागासिनो दिनै बे मानसिखौ नों मालाबाबो दाबाव होनदों the person who was with you in every pain नोंनि बिमा बेखौ मालाबाबो दाबाव नोंनि थाखाय बेसेबां सैनांदों लोमजानायाव हखाब थंब्ले जिरायनाय थायो बिमाफोरा ने बिसोर थायो बेखौ मिथियो गथ'फोरा लोमजाब्ला बे बिमाया अखा थंब्ले जिरायनानै थागोन सान्थि गैया बेसेबां खस्थ' सिखार खालामदों सानफ्रोमबो फुङाव सिखारनानै बे गथ'नि थाखाय खस्थ' खालामो जों बिखौ रिमेम्बार बेनि थाखाय बे सानै मानसिखौ जिबनाव मालाबाबो दाबाव If father and mother will happy then home will be happy. जोंनि मा बाबा आइ आफामोन जेब्ला खुसि थायो जोंनि न'खरा गोजोननाया अरायबो सम थायो जोंनि दुखु फैया If home is happy, society will be happy. जेब्ला जोंनि न'खरा गोजोननाय थायो ससाइटियाव थांनो मावनाय खामानिफ्रा जों बिराद साबसिन गोसो होनानै मावनो हायो If society will be happy then our nation will be happy. बेनि थाखाय मादार टेरेसा बुंदों Your thoughtful word and loving face make the world. Mother Teresa buंदों Your thoughtful word
and loving face make the world. नोंनि मोजां थटफोरजों आरो नोंनि मिनिनाय गुस्थिजों मोखांजों बे बुहुमखौ समाजखौ नखरखौ नों दानो हागोन जुदि जों खालामदोंब्ला बेनि थाखाय फिलिपिनि 4:6 बुंदों मुङा मोनसेबो थाखाय जिंगा दासि जेब्लायबो आरज खालामनायाव बाख्नायनायजों इसोरनो नोंनि नांगौफोरखौ मिथिहोदो Then I can do all things through Christ. That will be I can do all things through Christ. अब्लासो जोंनि गासै मावनो गोनांफोरखौ जों मावनो हागोन इसोरनो मिथिहो नों मा मावनो नागिरदों मा सेक्रिफाइस खालामनो नागिरदों बेखौ नों इसोरनो मिथिहो आरो नोंनि साजेसनफोरखौ मोजां मोनगोन नों गासैफोरखौ खालामनो हागोन आरो इसोरा जोंनो सहाय होगोन But everything is not easy. बेनि थाखाय we are not perfect. We are not perfect. It is many men up and down, but that is beauty. लामाफोरखौ गोसोखांदो ने लामाखौ जेब्ला जों गोसोखाङो बिराद हयथ' नोंथांमोना गोसोखांदो बेसेबां जों फैदों लामाया बैनिफ्राय मोनथाम दालां मोनो बिनि थाङो बिराद मोजां मोनो बे दालांखौ आंनि सार्केलखाय आं बे मन्दिराव फैबाय थायो बाइकजों साबसिन मोनो बिनि थांदो बिराद मोजां मोनो बिनि लामानि समायनाया बेयाव दङ बिनि बिराद टार्निं थागोन गोजौ गाहाय थागोन बेयाव लामानि समायनायाबो थायो बेनि थाखाय नोंनि आंनि जिबनाव जों पारफेक्ट नङा जों पारफेक्ट नङा नाथाय जोंनि जिबनाव गोबां निदान फैगोन दुखु फैगोन जेब्ला जों गासैफोरखौ बारग'नो हागोन अब्ला जोंनि जिबननि समायनाखौ जों नुनो मोनगोन आरो इसोरा जोंखौ हेफाजाब होगोन आरो बे इसोरनि दैदेननायजों जों सोलिनो हागोन बे इसोरखौ दैदेनगोन बेनि थाखाय जोंनि सुस्थ' देहा जोंनि मा होनदों मेक ए हेल्दी डिसिसन नाथाय गासैफोरनि उनाव नों मोनसे हेल्दी डिसिसनखौ जों लानांगोन बेनि थाखाय सुस्थ' निर्णय ले नोंनि आंनि जिबनाव सुस्थ' निर्णय ले जों बेसेबां पइन्टफोरखौ फरायदों आरो बे सुस्थ' निर्णय लानो थाखाय जोंनि जिबनाव फिटनेसआ थानांगोन आरो जों इसोरनाव खाथि जानांगोन जों बेसेबांनाखि बेयाव लाइमोनफोर दङ मालाबाबो नोंनि जिबनाव दासान नोंनि जिबनाव दासान आं देरसिन होननानै मालाबाबो दासान होनदों बे मा होनदों हाजोखौ गोसोखांदो बे हाजोआ बेसेबां गोजौ जायागौ माने बे अख्रांनि सिङावल' थायो बे मालाबाबो गोजौ जानो हायासै नाखौ गोसोखांदो नाया बेसेबां गिदिर जायागौ माने बे दै सिङावल' थायो बे दैनिफ्राय देरसिन गोजौसिन नायाबो जानो हायाखै बे देरसिन जानो हायासै बेनि थाखाय जोंनि बेसेबां लाइमोनफोर दङ जोंनि जिबनाव जों बिमा बिफानिफ्राय देरसिन जानो हाया जों बिमा बिफाखौ सनमान होदो बेबादिनो इसोरा जोंनि सायाव हेफाजाब होगोन नाथाय मोननै बुस्थुनिफ्राय सबसमाय गोजानाव थां मा होनदों मोननै बुस्थु दङ नोंनि आंनि जिबनाव बे सबसमाय जोंखौ सुख होगोन थावआव एवनाय बुस्थुआ गोथाव जायो थावजों जे बुस्थुखौ एवो बे बिराद गोथाव जायो नाथाय बे थावआव एवनाय बुस्थुआ जोंनि उदैखौ नस्थ' खालामो थावआव एवनाय बुस्थुखौ उदैखौ नस्थ' खालामो आरो बेबादिनो गोदै रावजों रायलायनाय मानसिफ्रा जोंनि न'खर आरो समाजखौ नस्थ' खालामो नोंखौ गोदै रायगोन गोदै रायलायनानै नोंनि समाजजों न'खरखौ नोंनि धंस' खालामो मोननै बुस्थुखौ साइड एफेक्ट दङ जों जुदि इसोरनि बिसा दिनै जों दङब्लाबो बेनि थाखाय जों जेबादि पइन्टखौ जों डिसकास खालामदोंमोन बेयाव आं मोनबा पइन्ट बेयाव बुंदोंमोन बेयाव मा होनदों रान आफ्टार गड नट ए साक्सेस इसोरनि उनाव खारदो अब्ला नोंनि जिबनाव साक्सेसआ फैगोन नैथियाव आं बुंदोंमोन सेट एन्ड एचिभ ए मेजर गल नोंनि जे थांखि दङ बे थांखिनि उन नों खारदो थामथियाव दङ have fellowship with a spiritual friends बेखौ जों जेब्ला गोसोखाङो बेखौ जों बुंनो हादों make a positive sense in your life
आरो feel from youthful desire बे मोनबा पॉइंटखौ जेब्ला जों गोसोखाङो जों जोंनि youthful लाइमोननि आसा अभिलाषा से जवानी की अभिलाषा से भागो नों आं बयबो जोंनि आसाफोरनि थाखाय गोजान जानांगोन बे इसोरा जोंखौ दैदेनगोन नाथाय बे गासै खामानिफोरखौ मावनो थाखाय जोंनो खस्थ' दङ खस्थ'नि थाखाय आं बे पइन्टखौ बुंदों नाथाय आं दिनै आंखौनो इसोरनि खाथियाव गथायनो हादों इसोरा आंनि खाथियाव दङ दिनै आं इसोरखौ मा होनो हादों आंनि जिबनाव बा जोंनि जिबनाव आं इसोरखौ मा होनो हादों मालाबा जों गोसोखांदों जोंनि सेक्रिफाइस जोंनि मा होनो हादों बेनि थाखाय आं मोनसे गित प्रेक्टिस खालामबाय थादों आङो नट ए प्रफेशनेल सिंगार आङो गितखौ रोजाबनो सानो खिन्थु आं बेखौ माने मोजां गितबो रोजाबनो हाया अब्लाबो बे गितखौ आं लिरदों आं आफा मानासि दंनो एसे दामनानै होदो दे आं बे गितखौ रोजाबदों दा मा होनदों अबि बेखौ मा होनदों बेयाव लिरदों आं गितखौ एसे माबा खालामनो हमसै ये जीवन करता हूँ तेरी सुंदर हाथ